गिबियावनो गपाल स्वर्गियारि ब्लगनि जानानै नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोना लाग्रोबाय आसा खालाम नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ दासान्दि जोंबो मोजाङैनो दङ दिनै जों फाइनाल भिडिअखौ देखायनो थाखाय आखायाव लाबाय जोंनि रुमखौ बा न'खौ रुमथामनि न'खौ जों पुटिन दाननानै कालार होनाय जादोंमोन बेखौनो जोंनि बे ब्लगाव आङो शेयार खालामनो नागिरबाय नोंथांमोननि थाखायनो माबायदि नुदों बे डिजाइनखौ बेखौ जोङो माबायदि बानायनाय समावथ' केमेरा हमग्रा गैयिखाय देखायनो हादिया दा कमप्लिट जोङो दा फाइनाल रं होगासिनो दङ फार्स्ट कट बेबायदि नुयो डिजाइनखौ खाथियाव ओरै रिजि स्टेप बाय स्टेप नुयो आरो मोजां नुयो नोंथांमोना केमेरायाव माबायदि नुदो दा खोन्थाहरदो डिजाइना माबायदि जादों डिजाइनखौ नाय आरो गुबुन डिजाइनबो बानायबावनो हायो खिन्थु नैबेयाव जोङो मोखांनि नैबे फिसा मोनसे स्टेप मोननायखाय बेयाव बानायनाय जाबाय र' जमा खालामनि माबायदि नुदों आर'नाइखौ बर'नि एकदम गोथां आर'नाइ फार्स्टथार अरिजिनथार बर'नि आर'नाइ ओरैनो कालारा गोजा खिन्थु बर' गोथांथारनि आर'नाइ नैबे साहा लोंदों बिथाङा नै जोंहा बाजै हामफैया बेनो मालिकआ आर'नाइ मालिकआ बेनो डिमान्ड खालामनानै मावहोबाय आरो जायखिजाया मोजांखौनो बुंदों मानसिफोरा मोजां नुदों होनना बुंदों जोंबो गोजोनबाय बिगोमायाबो गोजोनबाय दा जोंनि पेइन्टिंआनो ओरै जाहैबाय मोखांनिखौ जों ग्रिन कालार होबाय दा पस्टआव बिगोमाया थिननायलाय बाजैया थिननायलाय आर'नाइखौ जों बानायनाय जाबाय माबायदि नुदों एसे नोंथांमोननि कमेन्ट मोनोब्ला निस्सय जोङो मिन्थिगोन नैबे मोखाङाव जोङो मोनसे वाल टेक्सचार होननाय मोनसे डिजाइन बेखौ जों दानबाय माबायदि नुदों बेबायदि बानायनाय जादों सोरनोबा बिदि नांनाय जायोबा जों कन्टेक्ट खालामजागोन स्क्रिनाव मबाइल नाम्बार होनाय थागोन खिरखियावबो साइडआव बिदि आर'नाइखौ होनाय जाबाय बिदि साननैसो आगोलाव गुबुन जायगायावबो जों बानायना फैखांबाय नैबेयावबो बानायनाय जाबाय न' सिङाव देखायनि दरजाफोरखौ बिदिनो होनाय जाबाय बे मोनसे दरजायाबो ओरै होनाय जादों मोजां जादों जाया नोंथांमोना कमेन्टजों फोरमायहरदो अननानै लाइकबो होजायो मोजां नुदोंब्ला बिदि होनाय जादों रुमाव कमप्लिटलि दा होथ'वाखै बैसागोनि उनावसो होगोन जाहैबाय एसे होना दोनदों बेबायदि कालार बाखि गुफुर आरो प्राइमार होना दोनथ'नाय जाबाय दिनैनि जोंनि न'नि रं फोननाय बा पुटिन दाननाय कालार होनाय पेइन्टिं खालामनायफोरा बेखिनियानो नोंथांमोना मोजां जादोंब्ला अननानै लाइक होदो दिनै जों खामानि फोजोबबाय नै जा बिथां फंबायमोना ब्रास सुबाय आखाइ सुस्राबाय दिनै ग्रुपआ दङमोन जोंनिया बिरसिं बर' अनसुमा स्वर्गियारि फोजोबनाय जाबाय शेयार खालाम जाहाथे जोंनि ब्लगआबो एसे नोंथांमोननि अननाया सापर्ट मोनोब्ला जौगानो हायो बेखौनो आसा खालामबाय एसेनोसै लोगोफोर दिनै भिडिअआ गोजोन्थों जेनेबा गपाल स्वर्गियारि ब्लगखौ अननानै जेनेबा रायजोफोरा गासैखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आंबो बारा बुंस्लाबनो रोङा बिथांखौ अनसायहरदो अननानै गासैबो रायजो राजा बिथांमोनानो उन्दै जेनेबा दा लाइमोन सिख्ला सेंग्राफोरा अननानै नैबे आर'नाइखौ मोजां नुयोब्ला एसेमान माबा साबस्क्राइब खालामनानै होदो गोजोननाय थाबाय आं